खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो मोजाङैनो दङ। आं दायो फिसा ब्लग लानानै फैलायबाय। नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। आं दायो फिसाजोखौ स्कुलाव लायनो नागिरदों। नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। थुदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालायसै। चलो। बियो जाहैबाय जोंनि गामिनि लामानि भिउ। नोंथांमोननि थाखाय आं एसे दिन्थिबाय, नोंथांमोना नायनानै लादो। ओरैथिं खेराइसालि जोंनि, ओरैथिं वाइथिं बैहाय दखान। मेन लामा मोनफैबाय, थांनोसै। गोबाय न'आव थांसै, ओंखाम जाहैसै ना मा? This my mother YouTube blog. Please like, like, share, subscribe. now. Now. जा गरम, आयौ जा सान्दुं गोसा। जा मेंबाय लोगोफोर, दसे उन्दुनानै थानोसै। हारसिङै लायलाय लाबोलाय थांलाय फैलाय ओरैबायदि मेंखायो, बुंनो नांला आरोखि ना। दा आङो सिखारबाय, सिखारनानै दा बेलासि सम जाबाय आरोना। नै आङो बिबारखौ बिराद मोजां मोननानै भिडिअ लाबाय आरो नोंथांमोननो खिथानो होननानै। नै जा आराम बारनानै दङ। रेन लिलियाबो जा मोजां बारनानै दङ। ओमफ्राय नैबे गलाब बिबारा माबा बिलाइआनो दासो मोजां मोजां खिलिगासिनो आरोना। बेहा मानलाग्रासो जाबाय आरो बारासै। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था, नैबेयो जि आराम बारनानै दङ बै रेन लिलिया। नोंथांमोननावबो सोर सोरनाव दं कमेन्ट्स खालाय। नै जा मोजां नुखायो। दा अखा बोथोराव बिराद मोजां बारो आरोना। आङो दा फुजा होनानै लानोसैलाय न'खरनि थाखाय, जाहाथे मोजाङै मोजां थानो हायो, लोमजाया साजाया, आरो नोंथांमोननि गासैनिबो थाखायबो जाहाथे बयबो मोजाङै थानो हायो। आङो दा फुजाखौबो होखांनानै लाबाय, एसे मोनाबिलि जाबाय आरोना। ओमफ्राय गगा मोनगोन ना, बेखायनो आङो खानायखौ फोराननानै लाबाय। लोगोफोर नै दा लांखियावसो दंना, ओंखाम जाखांबाय।
अननानै खालामदो लाइक साबसक्राइब खालामदो जोंनि बाजैनि चेनेलखौ PRITY दैमारि ना ब्लग अननानै ब्लगखौ लाइक खालामनो हो शेयार खालामनो हो गाव सिलाजोबनो हो